जा बाथ्रा बेखौथ' जों दुलाराय आसाम ट्राइबेल संघ आरो कोअर्डिनेशन कमिटि अफ द ट्राइबेल अर्गेनाइजेशन्स अफ आसामा गोबाव समनिफ्रायनो जोङो बेखौ अपोज खालामबोबाय थादों आरो अपोज खालामबोनायनि जाहोनानो जादों बे मोनद' हारिया ट्राइबेल जानो थाखाय क्राइटेरिया फुलफिल खालामा आरो एक्जिस्टिं ट्राइबेलनिबो बिथांमोना बहुत एडभान्स फार एडभान्स देन द एक्जिस्टिं ट्राइबेल एंड दे डु नट फुलफिल द क्राइटेरिया रिक्वायर्ड ओंखायनो जोङो गोबाव समनिफ्राय जों अपोज खालामबोदों आरो खालामलांबाय थागोन आरो गभर्नमेन्टआ एब्राप्टलि जुदि बिथांमोनखौ सेटेल ट्राइब स्टेटास होयोब्ला जोङो मोननै प्रसेसआव जों आवगायलांगोन डेम'क्रेटिक मुभमेन्टबो जागोन आरो जोङो आयेननिबो आश्रय लागोन आरो रिसेन्टलि दा बिसोरो दा गभर्नमेन्टजों दा डिसकासन खालामदों जोंबो डिसकासन डिमान्ड खालामदों माने प्राइम मिनिस्टार लेभेल होम मिनिस्टार लेभेलाव CC2आ जों डिसकासन जानांगोन ट्राइबेलफोरखौ दारकआव लाखिनो हाया ट्राइबेलफोरखौ दारकआव लाखिनानै दाख्लैबावै 15 सेप्टेम्बर 2020आव 22 जा मोनसे एकर्ड जालांदों मोनबा आदिबासी रिबेल आउटफिट ग्रुपजों जा आरो बेवहाय बिसोरखौबो सेटेल ट्राइब स्टेटास होनायनि मोनसे 2.1 क्ल'जआव जा माबायाव MOSआव रिफ्लेक्ट जादों ओंखायनो जोंखौ दारकआव लाखिदों जोंनि खहा जानो हानाय जेबो खामानिखौ जोङो जेब्लायबो सापर्ट खालामा जों अपोज खालामलांगोन आरो अपोज खालामखागोन होननानै जा गभर्नमेन्टआबो मिथिखायो आरो जोंबो थियारि जाखानानै दं जों वी आर इउनाइटेड आरो इउनाइटेडलि जोङो बेखौ भेहेमेन्टलि अपोज खालामनांगोन अर्डार प्रद्युत बरा बिथांनि केसआव जितु PIL केसआव गुवाहाटी हाइकर्टआ जा जाजमेन्ट होबाय बे जाजमेन्टखौ फल' खालामनानै जा BTR गभर्नमेन्टआबो ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय एनक्रचमेन्टफोरखौ होखारजोबनांगौ एभिक्सन खालामनांगौ होननानै जा दिनैनि बे सेमिनारनि थ्रुयै जोङो बे जितु गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथांनिसिम जोङो मेम'रेन्डाम दैथायहरदों गुवाहाटीनि दाब दाब जायगायाव जोंबो बेखौनो डिमान्ड खालामदों जोंनि ट्राइबेलखौसो उसेट खालामनाय जादों गुवाहाटीयाव दाब दाब थावनियाव जेरावहाय चिफ मिनिस्टारा बुंदोंमोन जे ट्राइबेलखौ एभिक्सन खालामनाय जाया थारमाने रिकगनिशन अफ फरेस्ट राइट 2006 नि आन्दाराव ट्राइबेलफोरनो भूमि सत्व होनाय जागोन किन्तु जों नुनो मोनबाय बेनि उल्था मोनसे पिक्चार ट्राइबेलफोरखौसो गोबां ट्राइबेलफोरखौ एभिक्सन खालामनाय जाबाय दा ओंखायनो जोङो BTR गभर्नमेन्टखौ मोनसे बोल्ड डिसिसन लानो होदों जेनेरेल एसेम्ब्लियाव जेनेरेल काउन्सिलाव जा आरो एभिक्सन खालामथारनांगोन एनक्रचमेन्ट फ्रि खालामनांगोन ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ दा जोंथ' मुभमेन्ट खालामगोन जोङो दिनै मेम'रेन्डाम होदों आरो बेनि उनाव जोङो डेम'क्रेटिक मुभमेन्टफोरखौ जोङो लांबाय थासिगोन राजा लामायाव ओंखारबोगोन जों थारमाने मोनद' एडभान्स एन्ड पपुलास ग्रुपखौ सेटेल ट्राइब खालामनायनि अर्थआनो जादों एक्जिस्टिं ट्राइबेलफोरखौ दंस' खालामजोबनाय आरो बे गभर्नमेन्टआ जा पलिसि लादों बे जाबाय सर्ट टार्म गेननि थाखाय हर्सकालीन राजनैतिक मुलाम्फा आदाय खालामनोसो बे मोनद' हारिखौ ST खालामनो नागिरदों आरो बिसोरखौ ST खालामोब्ला जोंनि दानि थाखानाय ट्राइबेलफोरा पन्सायत लेभेलाव वार्ड मेम्बारबो देरहानो हानाय नङागोन पार्लामेन्ट एसेम्ब्लियावथ' रिप्रेजेन्टेसन गैयानो जाखागोन पन्सायतनि वार्ड मेम्बारबो जों देरहानो हानाय नङागोन बे बिराद डेन्जारास ट्रेन्ड गतिके बेखौ जोङो होबथानांगोन जों गासैबो इउनाइटेडलि बेखौ जेरैखि जाया जों होबथानो हानांगोन जोंबो डिमान्ड खालामगोन जोंबो ट्राइपारटाइट टक थिक खालामनांगौ होननानै जों अलरेडि डिमान्ड खालामदों जोंनिखौबो खोनानो नांगोन आरो गभर्नमेन्टखौ जों बुंखादों बेखौ जोंनि जा सेटेल ट्राइब प्लेन्सनि राइट्स एन्ड प्रिभिलेजेस डेट शुड बी फ्रजेन फर गुड बेखौ आलादा खालामखानांगोन कुनु गुबुन हारि बा गोदान हारिखौ जोंजों सोफादेरनो नाङा STP हिसाबै रिकगनिसन होनो नाङा होननानै जों बुंखादों जोंनिखौ एकदम फ्रिज खालामखादों निर्दिष्ट खालामखादों एकथ' जाखागोन बोरै जानो कन्स्टिटिउसनाव ST STआनोखा देयर इज नो डिफारेन्सिएसन इन ST इज ST बेयावनो ST1 ST2 ST3 ओरैहाय गैयाना आलादा गैया काउन्सिलफोरावबो कन्टेस्ट खालामनो हागोन बे 6 सिडुलानो जा नन 6 सिडुलानो जा एक्जिस्टिं ट्राइबेलनि जा रिजार्भ पार्लियामेन्ट सीट एसेम्ब्लि सीट पन्सायत निगम निकाय सबखौबो रिजार्भ कन्स्टिटुवेन्सिफोराव बिसोरो ST हिसाबै कन्टेस्ट खालामनो हागोन होमब्लानिया मा थागोन जों डेस्ट्रय जाजोबगोन फोजोबस्रांजोबगोन जोंखौ